Dr.Rejeena Bty. खुलुमबाय आंनि मुङा Dr.Rejeena Bty गिबियावनो आङो बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कसाहारि बेखेवगिरि मुस्रि धनन्जय बसुमतारी मुस्रि फनिन बर' गाहाय आलासि मुस्रि थरेन बर' बुंथिगिरि आलासि प्रफेसर भुपेन नार्जारी आरो गासै मानगोनां आलासिफोर आरो बेयाव नुजानाय गासैखौबो आङो खुलुमनायखौ जासिहरबाय। बेयाव गुसुङैनो आङो गोबां आंगो स्टुडेन्टस फरायसा गथ'फोरखौ नुहुरदों बेनिखायनो आंनि एजुकेशननि स्टोरीखौ फिसा गुसुङैनो खोन्थानानै आं एनकारेज खालामनो सानदों आरो आङो खुंख्राजरा गामिनिफ्राय जेब्ला आङो उन्दैमोन होनबा आंनि बिमा बिफाया आंखौ गोबां खस्थ'यैमोनबाबो बिसोर आंखौ फरायनायखौ देरसिन साननानै बिसोर आंखौ स्कुलाव सोहरदों सेन्ट मार्टिन्स इंलिश मीडियम स्कुलाव बलांगुरियावहाय आङो आंनि हाई स्कुलखौ फोजोबनानै आङो डिप्ल'मा फरायहैदों CIT क'क्राझाराव बोसोरथामनि थाखाय फुड प्रसेसिंग टेक्न'लजियाव बिनि उनाव आङो कयम्बटूराव तामिलनाडु होननायाव कारुनिया इउनिभार्सिटियाव आङो आन्डारग्रेड खालामदों बोसोरथामनि थाखाय फुड प्रसेसिंग टेक्न'लजियावनो बे समाव आङो 2012 आवहाय इंटरनेशनल कन्फारेन्सआव सासे प्रफेसरखौ लोगो मोनदोंमोन बियो केनाडानिफ्राय फैदोंमोन जेब्ला बियो मोनसे लेक्चाराव बुंदों हायर स्टाडिजनि बारे बे समनिफ्राय उन्दैयावनो आंखौ मामि बाबाया PhD खालामजानो लुबैखानायमोन नालाय ओमफ्राय खर'आव हाबनानै दंखायोमोन आरो PhD खालामनाया किन्तु जेब्ला आङो आन्डारग्रेड खालामगासिनोमोन कारुनियाव बे प्रफेसरा जेब्ला आंखौ बियो जेब्ला लेक्चार होदोंमोन बे समाव आंनि खर'आव हाबनानै थाबाय कि बे प्रफेसरनि सिङाव आङो फरायनो लुबैथारदों बिनि सोलोंथाइखौ आङो बिराद मोनसे मोनहास'यैमोन आंनि थाखाय बे सिमाङा जेनेबा बाहेरायाव थांनानै फरायहैनाया किन्तु आं सिमां नुजेनदों बै समावहाय आं थांनो लुबैथारदों आं बिनि सोलोंथाइखौ आंबो सोलोंनो लुबैदों होननानै बिनिनो बियो मोनसे लेखा लिरदों बिनि लेखाखौनो जों फरायोमोन बियो बे लेखानि अथरमोन आं बेखौ फल' खालामबाय थायोमोन आरोना बिनि सोलोंथाइखौ आं नायबाय थायोमोन आंबो बिदि सानसे जानो लुबैदों होननानै आन्डारग्रेडनिफ्रायनो आं बेखौ फल' खालामबाय थायोमोन किन्तु जेब्ला आं बिटेक जोबदों बिनि उनाव आङो नाजादों मास्टार्स खालामनो थाखाय बेजोंनो किन्तु माखासे फाइनान्शियेल आरो मोजां गाइडेन्स गैयैनि थाखाय आङो हास'वाखसै आङो थेवबो मास्टार्स खालामनो आङो निफ्टेम होननाय नेशनेल इन्स्टिट्यूट अफ फुड टेक्न'लजि एन्ड मेनेजमेन्ट बेयो हारियानायावहाय बेयाव आङो मास्टार्स बोसोरनै मावबाय बे मास्टार्स खालामनायनि गेजेराव आङो एब्रडाव थांनाय अपरचुनिटि मोनदों मास मोननैनि थाखाय US आव कान्सास स्टेट इउनिभार्सिटि होननायावहाय बेयाव गोसो होनानै फरायबाय आङो आंनि सिमाङा जादोंमोन बे प्रफेसरजों केनाडायावहाय फरायनो बे जाफुङाबाबो आंखौ जेराव गायसनदों जेराव आं अपरचुनिटि मोनदों बेयाव बिराद खस्थ' खालामनानै फरायनायाव आंनो इसोरनि अननायाव सेकेन्ड रेंकमोन आङो ओंखायनो बे इउनिभार्सिटिनिफ्राय जाय फार्स्ट फैयो बिसोरखौ एब्रडाव फाथायहरोमोन बे फार्स्ट फैनाया थाङैनि जाहोनाव आङो थांनायनि चान्स मोनदों बेयाव आङो मास मोननै बेयाव इन्टार्नशिप खालामनायाव आरो आंनो बाहेरायावहाय सोलोंथाइ लाहैनो लुबैनाया आंना आरो बांसिनबावदों किन्तु जेब्ला आं फैफिनो आङो फरायनायखौ दसे दोनथ'नानै बोसोरनैनि थाखाय आङो साख्रि मावदों एज अ फुड प्रडाक्ट डेभेलपार डलार होननाय कम्पानियाव किन्तु आंहा सिगांनिफ्रायनो PhD खालामनो लुबैखानाय नालाय ओंखायनो आङो आरो नाजाफिनबाय जेब्ला आङो बोसोरनैनि उनाव आङो नाजाफिनबाय बै प्रफेसरखौ जायखौ आङो बिटेकआव लोगो मोनदों बेखौ आङो एप्रोच खालामबाय आं एप्रोच खालामनोनो गियोमोन आरोना एप्रोच खालामबा आं रिजेक्ट जाबा होननानै आं गिनाय थायोमोन गोसोआव किन्तु आं एप्रोच खालामाबा जुदि आङो नाजायाबा आङो फेल जानायनि गिनायजोंल' थायोबा आङो नाजानाय आंथ' एटलिस्ट नाजादों होननायबो बुंनो हानाय नङा होननानै आङो रिजेक्टल'सो जागोन एटमस्ट बेलेग अपरचुनिटियाथ' दंखायो होननानै आङो नाजाथारबाय आरो इमेल हरबाय बे प्रफेसरखौ गासै डकुमेन्ट्स जानांगौ बेखौ कालेक्ट खालामनानै होमबा बे प्रफेसरा आंखौ बुंदोंमोन आं नोंखौ गनायगोन माने फोरोंनो थाखाय किन्तु आंनाव फान्ड्स गैया आरो बाहेरायाव थांनाय इन्डियान कारेन्सि
जों आं एक्सचेन्ज खालामोबा आंनाव जोंहा एफाग्राब हाइ माने एफाथ' फैसा गैया कि डाइरेक्ट आंखौ बिमा बिफाया फाथायनो हरनो हायो आंनाव प्रफेसरा बुंदों आंनाव फन्ड्स गैया नों जुदि फैसाखौ एरेन्ज खालामनो हायोबा बेयाव फै होननानै बै समाव आङो साख्रि मावखानायबो फैसा जेनेबा खिन्थु आंनाव एफाग्राब कालेक्ट जायाखैमोन आरोना फैसाया ओमफ्राय आं बाबाखौ कल खालामनानै बुंहरबाय बाबा बिदि अपरचुनिटि मोनदों आंहा फरायनो बाहेरायाव थांनांगौना थांनाङा होननानै खिन्थु आं जुदि PhD आव थाङोबा फैसा खामायनाया बन्द जागोन एटलिस्ट 4-5 years आं न'आवबो हरनो हानाय नङा माने आंनो थांनानै थानायल' जेनेबा हजोंहाय फरायनायनि थाखाय टिउसन फिस बेफोरल' जागोन दा बिमा बिफानि अननायाव बिसोरबो आंखौ बुंबाय फरायनो नों नोंनि सिमांखौ जाफुंहोय फैसाखौ आं माबा जमा खालामगोन होननानै दा आंबो रिस्क लानानै साख्रिखौ गारनानै आं बै सोलोंथाइखौ देरसिन साननानै बिमा बिफानि सिमांखौ जाफुंहोनो लुबैनानै आरो गावनि सिमांखौबो जाफुंहोनो लुबैनानै साख्रिखौ गारबाय प्रफेसरखौ आङो लिंहरबाय आङो इमेलखौ रिप्लाइ हरफिनबाय आरो आं हागोन आं फैसाखौ नायगोन होननानैहाय आरो मामि बाबाखौ बुंबाय आं हजों पार्ट टाइम मावनानैबाबो जिखुनु खामानि मावनानैबाबो आंनि फरायनायखौ आं फोजोबनो नाजागोन होनबाय जेब्ला ओमफ्राय बेनिफ्राय आङो सासे मामा जोंनि मामा जनक लचन मोसाहारि बिनि हेल्पआव बियो JNM एसोसिएट्सनि बिनि हेल्पआव फैसा लाथ'नानै केनाडायाव थांनाय जादों फरायनायनि थाखाय बोसोरसे बायदिसो बिराद खस्थ'मोन बेनि उनाव पार्ट टाइम मोनबाय टिचिं एसिस्टेन्ट खालामबाय बे प्रफेसरजोंनो बेफोरनि गेजेराव आङो बोसोरबानि गेजेराव PhD खौ कमप्लिट खालामनाय जादों समबारनिफ्राय शुक्रबारसिम आङो आंनि PhD नि खामानि मावोमोन आरो टिचिं एसिस्टेन्टबो खालामोमोन आरो माखासे प्रजेक्टबो मावोमोन आरो सुनिबार रबिबाराव आङो पार्ट टाइम जब मावोमोन बेफोरनि गेजेराव फोजोबनाय जादों आं बेखौ बिनि थाखायनो बुंदों मानोना बेयाव नुजाफैनाय गोबां आंगो लोगो फरायसा गथ'फोर दङ नोंसोरनि सिमाङाबो जानो हागौ नोंसोरनि थाखाय सानस'हायै खिन्थु जुदि नोंसोर खस्थ'यै नाजायोबा आरो नोंसोरो नाजाथाबबाय थायोबा हेफाजाबबो मोनगोन इसोराबो नोंखौ हेफाजाब होगोन नों माब्लाबाबो आं हानाय नंखाया बेखौ आं सानबाबो आं सानस'नो हाखाया माबोरै जाफुंनो बिदि साननो नाङा आरो माने थाखा फैसाया प्रब्लेम खिन्थु जुदि नोंनाव नाजानाय थायोबा बे थाखा फैसायाबो बोरैबा नों जमा खालामना बोरैबा जाहैयो आरोना आं बिराद लाकिमोन जे आंनि बिमा बिफाया आंखौ बिराद एनकारेज खालामदों बिसोर गावसिनि सुबिदाफोरखौ साइडआव दोनथ'नानैबाबो आंनि फरायनायखौ देरसिन दोनदों बेनिखायनो बिमा बिफानिबो बिराद गोजौ आखाइ थायो गथ'फोरखौ फोरोंनायाव आं बेखौनो होननानै एनकारेज खालामनो लुबैदों एजुकेसन इज पावार फरायनाया शक्ति ओके थेंक इउ हामबायसै